पानेरि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे सुबुं सांग्रांथियारि हाबा। भारत भुटान सीमाजों नांजाबनाय अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खालिंदुवार हाग्रा ओनसोलाव थांनाय गोलाव समनिफ्रायनो माखासे दुथां आखुनि सुबुंफोरा हाग्रा बंग्रा दानस्रांनायनि जाहोनाव मानसि आरो मैदेरनि गेजेराव सोमजिनाय दाङाबाजि आरो बायदि आयेन बेरेखा खामानि मावनायफोरनिफ्राय गावखौ सांग्रांथि लाबोनाय आरो गोग्गो मोनसे समाज दानायाव रायजो राजाफोरनि बिफाव बायदि बिथिंफोरखौ नोजोर बोनानै पानेरि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै जरापुखुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि गेवलां लांगोनायाव मोनसे हाग्रा ओनसोलखौ संरैखाथि होनायनि सायाव सांग्रांथि मेल लानाय जायो। जाय हाबाफारियाव ननाय रेन्ज हाग्रा मावख'नि रेन्जार प्रान्जल तालुकदार गाहाय आलासि महरै बाहागो लानानै हाग्रा ओनसोलखौ गामियारि रायजो राजाफ्रा संरैखाथि होनायाव बिफानखौ मददथि होनाय, आयेन बेरेखायै हाग्रायाव बिफां दाननायनिफ्राय जानगाराव थानाय, मैदेर आरो मानसिनि गेजेराव सोमजिनाय दाङाबाजिखौ फोजोबस्रांनो राहा लानाय बायदि हाबाफारिनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिनायखौ दिनैनि बे हाबाफारियाव नुनो मोननाय जादों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे पानेरि ओनसोलनि साहा पार्टआव जे भारत आरो भुटान सीमा ओनसोल खालिंदुवार फरेस्ट रिजार्भ ओनसोलनि नैबे सेराव जिहेतु बेवहाय थांनाय समफ्राव माखासे जेंनाजों मोगा मोगि जाबाय थादों। बे जोंनि बे खालिंदुवार फरेस्ट रिजार्भआव माखासे इलिगेलि खामानिफ्रा सोलिबाय थादों। बेखौनो मालाबा बिफां दाननायनिफ्राय लानानै मालाबा जिब जुनारखौ नस्थ' खालामनायनिफ्राय लानानै बायदिसिना आयेन बेरेखा हाबाफोरा बेवहाय सोलिबाय थादों। बेखौनो लानानै दिनै पानेरि दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे हाबाफारि लादों जे जोङो बे खालिंदुवार फरेस्ट रिजार्भखौ रैखाथि होनांगोनब्ला बे ओनसोलाव थानाय रायजो राजा साफ्रोमबो मदद आरो हेफाजाब नांगोन आरो सांग्रां जानांगोन। बेखौ दिनै जोङो सांग्रांथि हाबाफारि महरै जोङो लादों आरो रायजो राजा बिथांमोनखौ जों सजागता खालामदों जे दिनै बिफां दानोब्ला मा जायो बा जोंनि हाग्रा ओनसोलखौ बेबायदि खालामोब्ला फोजोबस्रांनाय खामानि मावोब्ला मा जायो बेफोरखौ जोङो सांग्रांथि थानो थाखाय बा सांग्रांथि खालामनो थाखाय जों बिथांमोनखौ एवार खालामनाय जादों आरो दिनै बेवहाय मा होनना बुङो रायजोफोरा जोबोद लोब लोब फैदों। बेवहाय जोङो खावलायदोंमोन हौवा आरो हिन्जाव गासैबो बेवहाय फैनानै बाहागो लाफैनांगौ। बिथांमोना जोंनि खावलायनायखौ मान होनानै लोब लोब दिनै फैदों। बे ओनसोलनि रायजो जानाय साफ्रोमबो बर' न'खरनि न'खरसेयाव सानैयै हौवा आरो हिन्जाव बिथांमोना बेवहाय फैदों आरो फैनानै जोबोद मोजां मोनसे इनभाइरनमेन्टखौ जों नुनो मोनदों जे बयबो बुजिदों। जोङो सानदों जोंहा ओनसोलनि जिहेतु खालिंदुवार फरेस्ट रिजार्भनि रेन्जार बिथां प्रान्जल तालुकदारखौ जों लाबोनानै बे हाबाफारिखौ जों मावफुंनाय जादों। बिथाङा बेखौनो खावलायदों जे फैबाय थानाय समाव बा हाग्रा ओनसोलखौ बे ओनसोलनि मोनसे नायल' जाल' मोनसे हाग्रा ओनसोल बेखौ फोजोबस्रांनायनि खामानिखौ बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मालाबाबो मावनो नाङा। बे हाग्रानि मालाबाबो खहा जानाय खामानिखौ मावनो थाखाय बिथाङा मावनाङा होननानै बिथाङा जों खावलायदों रायजो राजाफोरखौ। लोगोसेनो बिथाङा खावलायबावदों जे बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा बे हाग्राखौ संरैखा खालामनायाव माखासे बिफाव लानांगौ। बे बाथ्राखौ बिथाङा रायजो राजा बिथांमोनखौ खावलायलांदों।